रुनिखाथायाव खनले खनले सिखाव खावनाय जाथाय सोमजिनाया रायजो राजाफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। बेंटलाव फिन सिखाव खावनाय जाथाय सोमजिदों। चिरां जिल्लानि रुनिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव खनले खनले सिखाव खावनाय जाथाय सोमजिबाय थानाया ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिंगायाव खोख्लैदों। नाथाय बे सिखाव खावनाय जाथायजों लोब्बा थानाय सिखावफोरखौ पुलिस बिफाना दासिमबो सासेबो सिखावखौ हमनो हायाखै। बेबायदिनो थांनाय हराव बेंटल पुलिस आउटपस्टनि साखाथियाव थानाय गंसे गलायाव फिन सिखाव खावनाय जाथाय सोमजियो। थांनाय हरावबो जुब जुब अखा हानायनि खाबु लानानै बेंटल पुलिस आउटपस्टनि साखाथियाव थानाय फाननाथ मोसाहारिनि गंसे गलानिफ्राय सिखावफोरा गोबां मुवा बेसाद खावनानै लाङो। बे सिखाव खावनाय जाथायखौ गला बिगोमाजों लोगोसे बेंटल ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों रावजों सोंखारियो। गुबुन फारसेथिं पुलिस बिफाननि गोहैलु आखुनि थाखायनो ओनसोलाव बेबायदि खनले खनले सिखाव खावनाय जाथायफोरा सोमजिबोबाय थाबोदों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा अजद दैखाङो। लोगोसे रुनिखाथा पुलिस थानानि सिङाव थानाय गंफ्रोमबो आउटपस्टनि पुलिस बिबानगिरिफोरखौ बे सिखाव खावनाय जाथायफोरखौ होबथानायनि गोख्रों राहा लानो खावलायहरो। माने आंनि दखानाव दिनै सिखाव हाबदों। दा खयथायाव हाबखो मिथिला बेखौबो। दा माल माथायाथ' लांजोब्बाय, मेथाइ लांबाय, थाव लांबाय, थांखु बायदिसिना बिदि बुस्थुफोरखौ लांजोब्बाय आरो। दा ओरैनो बेसेबांसो रांनि? ओरैनो दा दंमोन 30-35 हाजारनि दंमोन माला। बे बुस्थुआ दा गैला। ओरैनो चक्लेट मोननै मोनथामसोल' बयाम गालांदों। सिगाङावथ' बेबायदि खावफेराखैमोन। गोदान खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम सिखाव गैफेरामोन। एबारसो फार्स्ट खावजेनबाय आरो। सन्देहआथ' दा जोंलाय आरो सोरखौथ' सन्देह खालामबावनो, जों दा मिथिला दा सोर खावदों सोर खावा। दा जोंथ' मिथिला बेखौ। दा बेनो आरो। पुलिस प्रसासनखौ एफआइआरथ' होआखै, जायखिया ओरैनो जास्ट ओरैनो इनफरमेसन खुगाजों बुंहैनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा ओरैनो गावसोर पेट्रलिंआव फैनो होनदों। दा सफैथ'वाखै। दा खयथायाव फैगोनथाय। ओरैनो बे जायगायावल' नङा, रुनिखाथा थानानि सिङावनो गोबां जायगायाव दाब दाब जायगायाव सिखाव खावनायखौ जों नुबाय थादों। ओरैनो नोंथाङा मा जाहोननि थाखाय बेबायदि सिखाव खावनाया जाबाय थादों होननानै नोंथाङा सानो? बेथ' सिखावा जोंनि सन्देहआवथ' बे जाग्रा, बे ड्राग्स जाग्रा बायदिसिना जाग्रा बिसोरनो जागोन। बे जोंथ' जेरावबो खोनागासिनो दं खोनानायालाय। दा बिसोरखौनो बयबो सन्देह खालामनाय जादों आरो। नोंनि दखानाव हाबनाय सिखावखौ पुलिस प्रसासना हमनो थाखाय मा खावलायगोन? दा ओरैनो जोङो सब समाय ओरैनो पेट्रलिंआव गिदिंनो एसे माबा खालामनाय जाबाय आरो। ओरैनो मोनाफ्राव एसे पेट्रलिं होथों होननानै इनफरमेसन होनाय जादों आरो। बेखिनि सिखावखौ हमनांगौ होनना साननानै? सिखावखौथ' मोनोबाथ' मोजांमोन। दा सोरखौ सन्देह मानानै सोरखौ मोनगोन। दा बे आरो। दाम गोसा बुस्थु हिसाबै मा बुस्थु दङ? दाम गोसा हिसाबावथ' बे माबाया दंमोन, बिस्कुट एरिया दंमोन एसे दाम गोसायाव। ओमफ्राय नैबे थांखुआनो गैयाबाबो 6,000सोनि दंखायोमोन थांखुआ। ओमफ्राय नैबे कम्पिउटार फारला दंमोन बिसोरनो। ओमफ्रायथ' ओरैहाय दामि बुस्थुआ एसेबां गैलामोन आरो माबाफ्रा। बेवहाय दखान होनानै बेसेबां बोसोर जाखो? बाहाय दखाना जोङो माबायाव 2012निफ्राय होदों। 2012निफ्राय नै दिनैसिम सोलिनानै दं आरो। मा जायगा? बेंटल बान्दुगुरि। नामा? फाननाथ मोसाहारि। बेथ' जोबोरैनो गाज्रि। एक्सुवेलि जोंनि जायगायाव बेफोरबायदि जानो नाङा। बेबो बेजोंनो मावना जानाय मानसि, खोब खस्थ' मोनो। बे हिसाबै जोंनि आउटपस्टनि प्रसासन बिसोरो एसे मोनाफ्रावहाय पेट्रलिं खालामोबा एसे मोजां जागौमोन आरोखि। जोङो नुनो मोन्दों बेंटल एरियाल' नङा, गुबुन गुबुन जायगायाव माखासे ड्राग्स लानानै माखासे सेंग्राफ्रा दुथां खामानि मावनाय, सोरबा सिखाव खावनाय, सोरनिबा मबाइल सिख'नाय, बेफोरबायदि अनेक गाज्रि खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे खेत्रआव नोङो पुलिस प्रसासनखौ ड्राग्स सोबनानै बेरायनानै गाज्रि खामानि मावग्रा बिथांमोन हमनो थाखाय नोंथांमोना माबायदि खावलायगोन गामि हिसाबै? गामि हिसाबैथ' जोङो एक्सुवेलि बेथ' जोबोद गाज्रि। ड्राग्स लानाय, फेग्रा मुवा लानाय बेखौथ' समाज बेरेखा खामानिखा। एक्सुवेलि जोंबो हानायमानि पुलिस प्रसासनखौ जोंबो हेफाजाब होनांगोन हमनो थाखाय, बेखौहाय फोजोबनो थाखाय।
दा आंनि खावलायनाया बेनो जे बयबो जाहाथे पुलिस प्रशासनखौ हेफाजाब होयो हानायखिनि खबर हरो दा बेखिनियानो ओरैनो फाननान मुसाहारि बिथाङा मा मावोमोन जों फाननाथ मुसाहारिया जे बेखौनो मावनानै जायो फाननाथ मुसाहारियाल' जे बिदि मावनानै जायो बे नङा गोबाङानो बिदि मावनानै जायो दखान फिसा फिलौ दखान बेब'साय खालामनानै जायो जाहाथे आरो फाननाथनि दखानाव सिखाव जानाय बायदि आरो गुबुन मानसिनि दखानाव जाहाथे बिदि सिखाव जाया दा बिनि थाखाय आङो पुलिस प्रशासनखौहाय खावलायहरो जे टाइम मथे पेट्रलिं खालामो बेखिनि गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन